खुलुमबाय स्टुडिअआव दं आं किलिकां ब्रह्म। थारैनो बिपिएफ हानजाया 2025 बिटिसि बिसायख'थियाव थाहैनाय नंलिया नामा? फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया देरहानायनि लामायाव नामा? जायनि जाहोनाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बिपिएफनि सोद्रोमाफ्रा सानफ्रोमबो जयेन। नंगौ, बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा सासेनि उनाव सासे इउपिपिएल दोलोआव जयेन जागासिनो दं। थारैनो रायजो राजाफ्रा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि जौगानायनि गोबां मोजां हाबा मावनाय आरो गोबां माव बिथांखिफोर होनायखौ मोजां मोननानै जयेन जागासिनो थानायखौ बे समाव नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबादिनो दिनैबो बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। काजियामाथि प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि आरो लाइमोन बिपिएफनि आफादगिरि बिथांमोना 37 नं दोनस्रि ब्लकनि गाहाय मावखुलियाव फैनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जादों। गोबां जोंनि बे उदालगुरियावल' नंलासै, दायो हल बिटिआरावनो दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि गासैबो निति आदर्शफोरखौ मोजां मोनदों, रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो बेनिखायनो दिनै सानफा एफा जेरावबो जयनिं जानाया जागासिनो दङ। दिनै जों जोबोद मोजां मोनदों जोंनि बे धनसिरि बियाबनि सिङाव कायजामाथि प्राइमारि कमिटिनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे इयुथनि आफादगिरि आरो गोबां मेम्बार्सफ्रा दिनै जयेन जाबाय। बे थारैनो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब आरो दिनै जे प्रमद बर'नि मावनाय दांनायखौ रायजो राजाफ्रा बोजबदों आरो बे मावनायनि गेजेरजों थारैनो बे ओनसोलनि साफ्रोमबो जाति जनगस्थि गासैबो जौगागोन बेखौ बयबो मिथिनो हादों आरो बेनि थाखायनो दिनैहाय जोंनि पार्टियाव फैबाय थादों। दिनै प्रमद बर'आ जि थांखि लानानै खामानिफोरखौ मावदों, हयथ' खुनु मोनसे पार्टिया जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय गोदो मावबोआखैमोन आरो बेनिखायनो दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिना मोनदों। दिनै जोंनि इउपिपिएल हान्जाया जेरै बिपिएफजों जुदि कम्पेयार खालामनानै नायोब्ला, যদিও बे मोननै हान्जानि दैदेनगिरिफ्रा मोनसे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफोरमोन आरो बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरि मोनसे पार्टि हिसाबै बा सोरबाया बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनमोन आरो बिथांमोना मोनसे आन्दलनजों फैनाय मोनसे दैदेनगिरि बिथांमोना दिनै दङ। दिनै बिथांमोना दिनै बे मोनसे थांखिखौ जे बावाखै जे जों जाथिनि थाखाय खामानि मावनांगोन आरो लोगोसे बे रायजो राजानि खामानिखौ जों जेब्लायबो मावनांगोन आरो बिथांमोना बेक्तिगत सार्थनि थाखाय दिनै खामानि मावाखै आरो बेनिखायनो दिनै जोंनि दलखौ मोजां मोनदों। दिनै बेनि बादैबो गोबाव सम बे ओनसोलावहाय असान्थि जानानै दङमोन, जे बेयाव रायजो राजाफ्रा ओंखारसननो हायामोन, गावनि खामानि मावनो हायामोन। नाथाय बेजों बे गुबुन गुबुन जाथिनि गेजेरावहाय गोरोबलायनाय गैयि बिदि मोनसे परिबेक जानानै दङमोन। नाथाय दिनै बे गैला, जोंनि गेजेरावहाय सान्थि जाबाय आरो बे सान्थि जानाय बे परिबेकनि गेजेरावहाय जों बयबो उदाङै खामानि मावनो हादों, गासैबो बिथिङाव जौगानो हादों। लेखा फरायनायनि खेथ्रआव दिनै गोसो होनानै बर' जोंनि फरायसाफ्राबो गोसो होनानै फरायनो हादों। सोरबाया डक्टर इन्जिनियार जानो थाखायबो बिनि थाखाय स्कपखौ दिनै गभर्नमेन्ट हिसाबै जों होनो हादों प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा। बेनिखायनो दिनैहाय बेखौ मोजां मोनदों आरो दिनै मोनसे गोजोनथाव रादाब जे जोंनि बे बिटिआरनि सिमा बारायनायनि खामानिखौ जोंनि बिटिआर ओनसोलावहाय दैदेनगिरि हिसाबै जोंनि प्रमद बर' बिथाङा मावगासिनो दङ। जि सदियानिफ्राय संकस हिसाबै बर'फ्रा डिमान्ड खालामदोंमोन, नाथाय सदियानि संकससिम बेखौ मोननो हायाखिसै। नाथाय दिनै बिटिआरनि जिथुनाखि सिमा बेखौ सानजा फारसे बारायनानै बेखौ सिमुलुगुरि बा गहपुर ओनसोलसिम जे बारायनो हादों, बेखौबो रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो दिनैहाय जोंनि बे पार्टियावहाय ज' ज' बयबो जयेन खालामनो फैदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा बे जोंनि पार्टियाव जयेन खालामगोन आरो खौसेयै बे जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि लामायाव लांबाय थानो हागोन। थारमाने जोङो इउपिपिएलनि जिखिनि आदर्श मावनाय आराय दांनाय बेफोर खामानिखौ मोजां मोननानै जोङो खाजामाथि बिपिएफ प्राइमारिनिफ्राय इउपिपिएल हान्जायाव जयेन जाफैनायनि थांखियानो बेनो। आरो बुंबावनो हागौ जे जों इउपिपिएलनि जि खामानि मावनाय बा दांनाय एबा बायदि रोखोमनि खामानि मावनायखौ जों नुनानै जोङो जोंनि खाजामाथि बिपिएफ हान्जानिफ्राय जों इउपिपिएलाव जोङो गोदानै जयेन जाफैबाय। मानोना जोंखौ थारमाने हाग्रामा महिलारि साराबो बुंखादों जे पार्टिनिफ्राय थांबा थांथों आरो थाबा थाथों बेबादि होननायखाय जोङो दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो इउपिपिएल पार्टियाव जों हाबफैनाय जादों। मानोना जोङो बिपिएफ हान्जायाव जोङो गोबाव जाबायमोन, गोबाव जानायखाय जोङो थारमाने जों परिबर्तनखौ। नुना इउपिपिएलनि परिबर्तनखौ नुनानै जोङो दिनैहाय गोबाव जाब्लाबो जोङो इउपिपिएलाव मावनो आगान सुरबोदों। फैबाय थानाय समाव माबायदि? ओरैनो जोङो बिबानखौ लानानै जोङो मैखोमै जोङो इउपिपिएलाव जोङो खामानिखौ जोङो मावनो सानदों। जे गथिखे जों इउपिपिएलनियाव जों दा जुगदान होनाय हिसाबै जोङो जोंनि बा दोनसि बे समस्थियाव जोङो जिखिनि केन्डिडेट बे केन्डिडेटखौ जाहाथे जोङो दोनसि समस्थियाव जों देरहाहोनो थाखाय जोङो बे जुगदान होनो थाखाय जोङो बे हान्जायाव हाबफैनाय जादों।